चिराङाव सानै सिखाव फलाना हाग्रा बिफाननि सेराव गावसोरखौ गथायदों। एबसुनि मददाव रुनिकाटा हाग्रा रेन्ज मावख'आव गावसोरखौ गथायो सानै सिखाव फलाना। हाग्रा बिफाना सिखाव फलानफोरनि हेंथायै गोख्रों राहा लाबोबाय थानाय समावनो मैया मोनाबिलि समाव चिरां जिल्ला सिंनि मालिभिटा ओनसोलनि सानै सिखाव फलाना हाग्रा बिफाननि सेराव गावसोरखौ गथायो। निसिमा दालाइसा एबसुनि मददाव गावसोरखौ हाग्रा बिफाननि सेराव गथायनाय सानै सिखाव फलाननि मुंखौ आलु नार्जारी आरो मनेस्वर बसुमतारी होनना मिथिहोयो। मख'जाथावदि सानै सिखाव फलानफोरखौ हाग्रा बिफाननि सेराव गावसोरखौ गथायहोनो हानायखौ गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे बावैसो सान सिगां हाग्रा बिफाना हमनाय सिखाव फलान नबेस्वर बसुमतारीखौ पुलिसा लांनानै एनकाउन्टार खालामनाय जाथायखौ दुखु फोरमायनानै थार बिजिरनाय मोननांगौनि थाखाय मालिभिटा हालामनि रायजोफोरखौ लाफानानै आयेननि राहा लानाय जागोन होनना एबसुनि बिबानगिरिफोरा खौरां बिजोंनि गेजेरजों ओरैबायदि बुङो। जोङो निसिमा आन्सलिक एबसुनिफ्राय जोङो सिगांनिफ्रायनो जोङो बेबायदि माने गोबां ससियेलि एन्टि ससियेल खामानि मावनायफोरखौ जोङो होबथाबोदों आरो खावलायबोदों। थिग बेबायदिनो दिनै जोङो हरखाबै जोङो रायलायो हिसाबै गोबां सावरायलायनायनि गेजेरजों गामिनि मालिभिटा ओनसोलनि गामिनि मानसिफोरजोंहाय नेताफोरजों रायलायनानै जोङो गोबां सरसा खालामनानै दिनैहाय जोङो रायलायै दिनैहाय बिथांमोन सानैखौ जाय बेक्तिफोर आलु आरो मनेस्वर बे बिथांखौ जोङो कनभिन्स खालामनानै दिनैहाय जोङो रुनिकाटा रेन्ज अफिसाव जोङो लाबोनानैहाय दिनै बिथांमोनखौ जोङो गथायफैदों। दा बिथांमोना जोंनि खोथाखौ बायदि मानिनानै दिनै जों लाबोदों बिथांमोनखौ आरो जों खावलायो बेनो डिपार्टमेन्टखौहाय बिथांमोनखौ खुनु फदेबो साजा होनो मोननाय नङा आरो बिथांमोनखौ बिसोरो सेफ साइडआव दोननांगोन आरो बिथांमोनखौ पुलिस कास्टडियाव हरनो मोननाय नङा। जों बेखौ खावलायो स्ट्रङै जोंनि सात्र संगठननिफ्राय जों बेखौ खावलायो आरो जोङो फिउचाराव भबिष्यतआव जोङो बेबायदिखौ लुबैया आरो जाखिनि खामानि बिथांमोनखौ जोङो जोंनिफ्राय जों दुखु फोरमायदों आरो बिथांमोनखौ जों खावलायगोन। बिथांमोना बहुद खामानि मावना जाग्रा आरो जों बिथांमोनखौ माने माबा मोनसे जाजानो लुबैयो भबिष्यतआव ओंखायनो बिथांमोनखौ खावलायनानै जोङो दिनैहाय बिथांमोनखौ जोङो बाव गथायफैदों आरो बेनिखायनो जों बिथांमोनखौहाय फैनायनि थाखाय जों जोबोद मोजां मोनदों आरो भबिष्यतआव बिथांमोनखौ जों बेबायदि जाहाथे बेबायदि मावफिना होनना जोङो खावलायदों आरो बिथांमोना जों जेरै खावलायदों बेबायदिनो खोथाखौ लानानै दिनै जों थिग बे मोनाबिलि समावहाय जोङो बिथांखौ बेवहाय जोङो होफैनाय जादों आरो जोङो बेखौ मिथिगौ जुदि पुलिसनि सारेन्डार होनोब्ला बिथांमोनखौहाय खुनु फदेबो कास्टडियाव लाङो मोना डाइरेक्टलि बिसोरखौहाय कर्टआव लांनानै डाइरेक्ट माबायावहाय हरनांगौ आयेन बायदियै ल' बायदियै। दा बेनिखायनो जों बेखौ खावलायदों आरो पुलिसनि कास्टडियाव हरोब्ला बिथांमोना बायह्राफ्राव लांगोन माबा माबि खालामनायखौ जों बेखौ सन्देह दङ। बेनि थाखायनो जोङो स्ट्रङै बेखौ खावलायो जोङो खुनु फदेबो बिथांमोनखौहाय पुलिस कास्टडियाव हरनो मोना बेखौ जोंनि संगठननिफ्राय जों बेखौ गुरै खावलायो आरो जों बेखौ दुखु फोरमायो। जोङो मिथिगौ बिथांमोनाबो जानो हागौ दुखि नाथाय मोनसे जोङो आयेन दङ ल' दङ। जाय बेक्ति नबेस्वर बसुमतारी बिथाङा थैना थांबाय जों दुखु फोरमायबाय बियो आनफर्चुनेट जों बेखौहाय कन्डेम खालामो। मानो होनोब्ला जों मिथिगौ बिथांखौहाय हरावहाय बिथांमोना लायनानै बिथांमोनखौहाय अखानायै लाबोनानै पुलिस माबायावहाय कर्टआवहाय प्रडिउस खालामदों। कर्टआव प्रडिउस खालामखांनानै बिथांमोनखौ पुलिस कास्टडियाव लांनानै बिथांमोना लांनानैहाय बिथांमोनखौहाय लांनानै बायह्रायाव लांनानैहाय फिल्डआव लांनानै बिथांमोना गावथारहैदों। दा जों बिनिखायनो जोङो संगठननिफ्राय बेखौनो जोङो खावलायो जोङो न्याय बिसार नांगौ जों जास्टिसमेन्टखौ नांगौ आरो जों बेखौ मोनथारगोन जों आसा थिदों आरो जोङो जेब्लायबो जोङो रेलआ रेल सैथोआ सैथो असैथोआ असैथो जों बेखौ मोनगोन होननानै जों आसा थिदों। लोगोसेनो चिरां जिल्लानि DFO ब्रह्मानन्द पाटिरिया सिखाव फलानफोरनि सायाव एबसुआ राहा लानायखौ गोजोननाय फोरमायनानै ओरैबायदि बुङो। একচুৱেলি আমি 7জন চোৰাং চিকাৰী দল আছিলে, দুটা আমি কাৰেক্টাৰ কৰিলোঁ আৰু আমি ভাল পালোঁ যে ছ'চিয়েল যিমান আমাৰ অৰ্গেনাইজেশ্যন আছে সকলোৱে এইটো বন্ধ কৰিবৰ কাৰণে তেওঁলোকক আমি সাৰেণ্ডাৰ কৰিলে ভাল হ'ব পাৰে ভৱিষ্যতে নকৰাৰ কাৰণে আমি ব্যৱস্থা লওঁ। আমি আজি ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্ট আমাৰ PCFৰ মানে সাক্ষাতত তেওঁলোকে কি ভুল কৰিছে স্বীকাৰ কৰিলে। তেওঁলোকে নাজানি পেলাই এই চিকাৰী দলটোৰ লগত অলপ পইচা পাতি লেনদেন কৰিছিলে সেইকাৰণে তেওঁলোকে স্বীকাৰ কৰিছে। আজি তেওঁলোকক আইনমতে যিটো তেওঁলোকৰ যিটো কামৰ কাৰণে যিটো দণ্ড পাব সেইমতে দিয়াৰ ব্যৱস্থা কৰিম।
তেওঁলোকক আজি আমি যিখিনি আছে দুই এটা সোধপোছ কৰি পেলাই আমি কাইলৈ তেওঁলোকক কোৰ্টত স্যার কোন জায়গার হয় তেওঁলোক চব মালিকীকাৰ কি নামৰ এতিয়া আলু বুলি এটা কয় এটা নবিচন বুলি এটা কয় মনীশ্বৰ মনীশ্বৰ সাতজন বুলি কৈছে দুইজন মাত্ৰ চেণ্টাৰ হৈছে চাৰিজন বাকী এতিয়া দুজন হেৰি বাকী আছে তিনিজন বাকী আছে গতিকে আমি সকলোকে ৰিকুৱেষ্ট কৰিছোঁ যদি তেওঁলোকে যদি আহে আমাৰ কাৰণে ভাল হ'ব আৰু ভৱিষ্যতে এটা সজাগ এটা হ'ব মানুহখিনি এটা বেয়া কাম কৰাটো উচিত নহয় স্যাৰ পানিছমেণ্টৰ অলপ ৰিলেক্সেশ্যন হ'ব নেকি সিহঁতৰ চাৰেণ্ডাৰ কৰে আৰু তেওঁলোকৰ ক্ৰাইমটো চাব লাগিব ক্ৰাইমটো বেছি নহয় কনস্পাইৰেচি হেৰিয়ে তেওঁলোকে জানি শুনি চিকাৰৰ কাৰণে পইচা দিছে এনেকুৱাতো পানিছমেণ্টটো হ'ব সৰু সুৰা মাৰ্ডাৰ কেছত নহয়তো ইমান চিন্তা কৰিব পাৰে ক'ত লৈ যাব সি এতিয়া আমি ইয়াতে ৰাখি পেলাই আমি কাইলৈ কোৰ্টত ষ্টেটমেণ্ট অফিচিয়েল নিয়মতে কৰি কাইলৈ কোৰ্টত